राजा नोंथांमोन बबेबा मोनसे हारि एबा जाथिया बे बुहुमाव थांनानै थानांगौब्ला माने आत्म सन्मान माने सेल्फ रेसपेक्ट डिगनिटि जों थांनानै थानांगौब्ला बे बुहुमाव जोंनो मा नांगौ? जोंनो बयनिख्रुइ गोनांसिन मुवायानो जादों पलिटिकेल राइट। रायजो राजा नोंथांमोन राजखान्थियारि मोन्थाय। बे राजखान्थियारि मोन्थायासो माने बबेबा मोनसे हारिखौ माने रैखाथि होयो, प्रिजार्भ खालामो, प्रटेकसन खालामो, माने जौगानायाव हेफाजाब आरो मदद खालामो रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो बे राजखान्थियारि मोन्थाया जोबोद गोनांथार रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो जोंनि बर'फोरा गोबां बेबायदिनो आफाद सोरजिनानै आफादफोर सोरजिनानै अर्गेनाइजेसन सोरजिनानै गोबां माने मुभमेन्ट खालामदोंमोन। बड'लेण्ड रायजो माने दाबिनानै बड'लेण्ड रायजो दाबिदोंमोन। बे जिथुनाखि बर' अट'नमास काउन्सिल नङा रायजो राजा नोंथांमोन। बर'फ्रा गिबियाव मा दाबिदोंमोन? बड'लेण्ड सेपारेट स्टेट, माने बड' अट'नमास स्टेट, माने गाव गावनो माने खुंनो हानाय गोहो माने गासिबो माने पावार मोन्थाया माने थाजोबनाय बड' माने अट'नमास स्टेट, बड' अट'नमास स्टेट, बड' अट'नमास काउन्सिल नङा रायजो राजा नोंथांमोन। थ' बड'लेण्ड माने बर'लेण्ड माने दाबिनानै बर'लेण्ड सोमावसारनानै नोंथांमोना मोनथिखागौ, नोंथांमोना खोनाखादों, माने 5,000निख्रुइबो बांसिन माने सुबुं अनजिमा माने मुंख्लं जाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा मैयासो माने 12 जुन माने 1987आव जोंहा गिबि माने बर'नि माने मुंख्लं जाजेननाय आरोना, माने बर'नि बड'लेण्ड मुभमेन्टआव बारसोमनाय सासे माने जांगिला ना सुजित नार्जारि, बिथांनि मुंख्लं सानखौ मैया फालिदों रायजो राजा नोंथांमोन। थ' मानोना नोंथांमोना खोनानो मोन्दों, मानोना बे बड'लेण्ड रायजोखौ माने बड'लेण्डखौ माने माबार थाबैनो फिन खनसे माने दिनैनि लाइमोनफोरा, दिनैनि गोदान मुगानि लाइमोनफोरा माने फिन खनसे बड'लेण्डखौ माने बिफिनाब्ला, फिन खनसे सोमावसारफिनाब्ला जोंनि बे मुंख्लं माने 5,000निख्रुइबो बांसिन बे मुंख्लंफोरनि जिउआ सान्थि मोननाय नङा। बे बाथ्राखौबो नोंथांमोना खोनानो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों। थारैनो बाथ्राया सैथो रायजो राजा नोंथांमोन। मानोना बबेबा मोनसे हारिया, जाथिया माने डिगनिटि, सेल्फ माने रेसपेक्ट, आत्म माने सन्मान ना, अस्तित्वखौ माने नोंनि राव हारिमु थुनलाइ ना, नोंनि सिनायथि, बेखौ नोङो रैखाथि होनांगौब्ला, गोजोरै रैखाथि होनांगौब्ला जोंनो सेपारेट रायजो बड'लेण्डनि माने गोनांथि दंथारो आरोना रायजो राजा नोंथांमोन। दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय, जोंहा बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जोङो BAC, BTC, BTR ना, जोङो 3 एकर्ड खालामनो हाबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे 3 एकर्डनि गेजेरजों बर'नि जिथुनाखि गांनाय उखैनाय, जि हास्थायनाय लुबैनायखौ माने दिनै प्रिजार्भ खालामनो हायाखै, प्रटेकसन खालामनो हायाखै, दिनै रैखाथि होनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो बड'लेण्ड सोरजिनाया, फिन सोमावसारफिननाया माखासे सान्थौगिरि, मेलेमजिबि, सानसुमै दा बिथांमोननि गोसो मेलेमाव दिनैबो माने सोमजियो आरोना, दिनैसिमबो माने नुजाफैयो। थ' बेनो सैथोआ थार। दिनै आसामाव दा जायफोर माने राजखान्थि नङा होमबा, बे राजखान्थिनि पावार, राजखान्थियाव दिनै जेसेबां माने जोंनि आसामाव जनजातिफोर दं नङा होमबा, जनजाति आरो जनगुस्थिफोर दङ नङा होमबा, बेफोरखौ गासिखौबो बोनथुमनानै नङा होमबा, बोनथुमनानै दिनै आसामाव जायफोर माने राजखान्थि खालामदों नङा होमबा,
जाय माने एडमिनिस्ट्रेसनखौ जायफोर माने सामलायगासिनो आसामखौ दैदेनगासिनो बिथांमोना मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ समान मोनथाय समान अधिकार समान जौगानाय नङा होमबा सबका साथ सबका बिकास सबका बिश्वास मोनसे बेफोरबायदि नङा होमबा दा बे नोजोरै दिनै मावनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों अब्लाबो नाथाय गोबां समाव गोबाव समाव माने जोङो थालांनायखौ नुनो मोनो माखासे मोनफ्रोमबो हारिनि माने मोनफ्रोमबो जाथिनि गांनाय उखैनाय हस एन्ड एसपिरेसनखौ माने सुफुंनो हानायखौ नुवाखै जायनि जाहोनाव गेजेर गेजेर नोंथांमोना सोमावसारनायखौ नुनो मोनो जांख्रिखांनायखौ नुनो मोनो मुभमेन्ट खालामनायखौ नुनो मोनो दिनैसिमबो ट्राइबेलफोरा गोजोननाय गैया बेखौ दिनै खुद्रि सारनायनि गेजेरजों जों हमनो हायो ट्राइबेलफोरा दिनै मोनसे अर्गेनाइजेसन खुलिदों नङा होमबा अर्गेनाइजेसन सोरजिदों बे सोरजिनायनि गेजेरजों जे ट्राइबेलफोरा जे गांनाय उखैनाय दं आंखाल दङ थ' बेखौ बे आफादनि गेजेरजों दिनै दिन्थिनायखौ सरखारनिसिम खुद्रिनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों थ' बिदिनो दिनैसिमबो मोनफ्रोमबो हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै थ' बियो रोखा जाना दं रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो दा माखासे मेलेमजिबिफोरनि बड'लेण्ड नांगौ होननाय बाथ्रायाबो सैथोआनो थ' माब्ला बड'लेण्डआ जागोन बर'नि माब्ला रायजो जागोन बेखौ समाजो फोरमायसिगोन थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ